बल खेला नायनो फैलायबाय रायजोफोर आरो आंनि लोगोफोर दा नोंथांमोना नायलांनो गोसो दंबा बल खेलाखौ आं सिङाव हाबनानै देखायलांगासिनो दङ। आं दाबो हाबथ'वाखै, नैबे बाहेरायावनो दङ, नै नुहुरखाबाय दा ओरैनिफ्राय मानसि फैगासिनो दं। ओमफ्राय बल खेलाया बैजों जागासिनो दङ। आं देखायलांगोन दा दसेनि उनाव, नायलांबानो जाबाय। आं सिङाव हाबलांगासिनो दं दै लोगोफोर, नोंथांमोना नायलांनो हागोन। आं दा लामायावसो दङ, सिङाव हाबथ'वाखै। सिङाव हाबलांगोन दसेनि उनाव, आङो नैबाव नायगासिनो दङ। आं लामायावसो दंथ'यो दा, आं सिङाव हाबगोन दसेनि उनाव। नैबेजों हाबलांदिनि, जागासिनो दं बल खेलाया, गेलेगासिनो दङ। नै लामायाव अखा हादोंना, बिराद उसुबिदा, हाब्रजोबखासै जायगाया। नैबे BMW दङ, नै गंनै प्लेयारफोरनि, बल गेलेग्रा प्लेयारफोर लानानै फैनाय BMW। मानसियानो सिङाव हाबफैजोब्बाय। गारि बहाय पार्किं खालामो। ओइ बल खेला खेलेगा, बल खेला दिखिसे ए এখন আরো দেখিবা যাব না দে। लामाजों फैफिनबावबाय जोङो। बल खेला जानाय जायगाया बेनो। मानगोनां रायजो राजाफोर नायफैनो गोसो दंबा नायफैनो हागोन। अन्थाइबारि गामि, बेयाव अन्थाइबारि गामियाव जागासिनो दङ। सिगां जेरखम जाबोदों थांनाय बोसोराव बेबायदिनो जागासिनो।